फाइनाय लोकसभा संमारिव चिनी बुबाग्रा चिनी राजकुमारी रीति सिंह देवबर्मानो पूर्व त्रिपुरा लोकसभा आजुथायो पाइथले या खुलुमा ताइ हामजाक माया फारो ताइ चिनी महारानी रीति सिंह देवबर्मा नबो पाइथले खुलुमा ताइ हामजाक माया फारो ताइ चिनी त्रिपुरा हास्तेनि उंगै जत्तो गरम गोनां लुकुरकनो ताइ जत्तो बुतारसरकनो चिनी विशेषकै पूर्व त्रिपुरा लोकसभा आसनाव बादायनाय चिनी 27 कल्याणपुर प्रभुनगर ब्लक कमिटिनि तरफ থেকে जों हामबाय ताइ खुलुमाया फारो कप्लायनि से कप्लाय बुटबाय कप्लाय खायनानि बादिनो जों दिनि जत्तो कपजाब लायखा आबुनि बागै जों बुसकांगो चिनी महारानी रीति सिंह देवबर्मानि बागै हामं तांनानि बागै जत्तो ब्लक कमिटिनि सेंक्राक जों दिनि रेडि आबुनि बागै बुबाग्रानो पाइफले खुलुमा ताइ महारानी नो पाइफले खुलुमा बुबाग्रा के महारानी कीर्ति सिंह देवबर्मा के बुबाग्रा के विप्रमथा के